सानखादोंमोन आङो थगायसुलिनि रावा गोदै गोदै होननानै सानखादोंमोन आङो थगायसुलिनि रावा गोदै गोदै होननानै नुमारबायसो आं बेखौ सप्तानैनि गेजेराव बिनि थगायसुलि महर आखुखौ। नै सेंग्राफोर बिमानि रावखौ फोथाय बिफानि रावखौ फोथाय। नै सेंग्राफोर बिमानि रावखौ फोथाय बिफानि रावखौ फोथाय नाथाय गोदै गोदै सिख्लाफोरनि रावखौ दा फोथाय मानोना बिसोरो गासैबो थगायसुलिसो। गारबाय दाना आङो मोजां मोननाय गोसो थोनायाव सानै सानै थानो। गारबाय आं दाना मोजां मोननाय गोसो थोनायाव सानै सानै थानो। दाना आङो जिउआव माबा मोनसे जानो थाखाय जुजिबाय जायनि थाखाय आं दिनै मोजां मोननाय गोसो थोनायाव बेस्थ' नंला। थाइजौ बिबार खान्थाल बिबार बारनो बारा सम नांला। थाइजौ बिबार खान्थाल बिबार बारनो बारा सम नांला। थिग बेफोरबायदिनो सेंग्रा बैसो सिख्ला बैसोआव हाबा जानोबाहाय बारा गोबाव सम नांलिया। थारैनो दिनै आइ आफानि बुंनाया सैथो जामारबाय। थारैनो दिनै आइ आफानि बुंनाया सैथो जामारबाय। बुंखादोंमोन आंखौ बै सिख्लाया सानसे सम नोंनि मेगनाव मोदै लाबोगोन आरो जोंनि न'खराव दुखु दाहा लाबोगोन। दिनै आइ आफा बुंनाया जामारबाय। बै सिख्लाया दिनै आंनि मेगनाव मोदै लाबोबाय आरो जोंनि न'खराव दुखु दाहा लाबोबाय। बिनिखायनो आइ आफा बुंनाय रावखौ माब्लाबाबो दा नेवसि आरो माब्लाबाबो दा नेवसि। मानोना आइ आफा बुंनाया रावा मोगथाङाव सानसे समब्लाबो महर मोनखायो। मानोना बिसोरो इयुनखौ हमदां हायो आरो इयुनखौ सानदां हायो। बिनिखायनो आइ आफा बुंनाय रावखौ फोथाय।